पलिटिकल लेभेलावनो पाब्लिकजों डिसकासन जानानै बेखौ एमिकेबल सल्युसन खालामनांगौ आं बेखौसो बुङो पाब्लिकनि कनसार्न आरो पाब्लिकनि सेन्टिमेन्टखौ एटेनसनाव लानानैसो फार्दार खामानिखौ मावनांगौ जाहाथे जर जुलुम प्रसासनखौ बाहायनानै खुनु खामानिया जाहाथे जाया बेयाव कनफ्लिक्ट जायो मैया नारा नाथा जादों आरो खुनु कारनाव बेबायदि जाथायनि थाखाय सोरनिबा देहाया जखम जानाय सोरनिबा जिउ जोबनाय कनफ्लिक्ट आरो फार्दार जानाय ल' एन्ड अर्डार सिटुएसन जानायखौ एबसा लुबैया दानि ग्रुप बा बे थार्मेल पावार प्लान्टखौ बबे नीतिनि बबे पलिसिनि आधाराव बेखौ गायसननो नागिरदों बेजों जोंनि लकेलिटियाव मा मुलाम्फा जागोन रिक्रुटमेन्टनि मुलाम्फा जागोन इन्डास्ट्रिनि लेभेलाव बे ओनसोलाव डेभेलपमेन्टनि मुलाम्फा जागोन बे मुलाम्फा दिगखौ जोङो नायबिजिरनांगोन जे बेजों जोंनि ओनसोलाव मा मुलाम्फा जागोन मा लाब जागोन बेखौ नायबिजिरनांगोन हारिनि मोजां मावगोन हारिनि बोर मोनगोन हारिनि गाज्रि मावगोन हारिनि सावनांगोन हारिनि बोरजों नों जाफुंसार जा जाफुंसार जा हारिनि सावजों नोङो सखान्दा जा रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय दा रायजो राजा नोंथांमोन जे जोंहा पर्बतजरा ओनसोलावहाय जे दुंहाव थासारि सोमजिगासिनो दङ जे आसाम पुलिस आरो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव जे मोनसे दुंहाव थासारि दाङाबाजि जे जोंनि गोबां बर' रायजो राजाफ्राहाय दुखुयै खस्थ'यै बे गोलोम बोथोरावहाय प्रटेस्ट खालामगासिनो दङ गावखौनो सुइसाइड खालामनानै लानो नागिरगासिनो दङ दा जाहोना पर्बतजरा ओनसोलावहाय आदानि कम्पानिखौ बेवहाय बानायहोया मानो होनबा रायजो राजाफोरनि दाबिया नैबे जे रायजो राजाफ्रा बुंदों जे मानगोनां बिटिआरनि CM प्रमद बर' बिथांखौहाय जे बुंदों आरोखि गावसोरजों रायजो राजाफोरजों फैनानै सावरायफैनांगौ जे पजिटिभ खोथा बे जाथायनि जेंनाखौ रायजो राजाफोरजों सावरायनानै जाथायखौ सलुसन खालामनो जे बिथांमोना खावलायो दा बिनि बादै नोंथांमोन दा बेवहाय मोनसे बिराद गिदिर सिटुएसन जानो थांगासिनो दं आरो जागासिनो दासिमबो दुंहाव थासारि जे जों बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोन्दों जे जर जुलुमै जे दखल खालामनो नागिरनाय रायजो राजाफोरखौ जे हेरेसमेन्ट पानिशमेन्ट होनानै हमनानै जे बेवहाय जेरैखि जाया बे हाखौ दखल खालामगोन दा रायजो राजाफोरनि बेफोरबायदि जाथायखौ नुनानै दा एबसुनि आफादगिरि दिफेन बर' बिथाङाबो दाख्लै मोनसे बाथ्रा बुंदों दा रायजो राजाफोरनि कनसार्न एबा एटेनसनखौ लानानैसो खामानि मावनांगौ बा बिथाङा आरोबाव मोनसे खोथा स्पष्ट बुंबावदों जे जर जुलुमै बेखौहाय जे दखल खालामोबा बियो गोरोन्थि दा बिथाङा सैथो बाथ्रा बुंदों जे नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों सैथोआ मा गासिबो आरो जोंनि बर'नि लिडारफोरा सोर मा बिबुंथि बुंदों दा थारैनो नोंथांमोन जे जोंनि मानगोनां CM प्रमद बर' बिथाङाहाय खौरांनि गेजेराव आरोबाव मोनसे बिबुंथि बुंदों दा बेबायदि बिबुंथि बुंनायाव जों हमनो हायो दा 100% जे पर्बतजरा ओनसोलावनो आदानि ग्रुप कम्पानिया जे थार्मेल पावार प्रजेक्टआ बेवहाय जामारसिगोन नामा दा बिथांमोना खालि एडभाइसल' होयो साख्रि होगोन बेवहाय टारगेट फरगेटनि साख्रि मोनगोन साख्रि होगोन बेवहाय गोबां टेकनिकेल लाइननि बा गोबां फरगेटनि साख्रि बेवहाय मोनगोन दा साख्रिया ओरैनो गोरलै मोना नङा होमबा नोंथांमोन जोंनि रायजो राजाफ्राबो ओरैनो प्रटेस्ट खालामाखै दा जों झारखान्डआव नुनो मोन्दों झारखान्डआवहाय जे हा हगारनानै होनाय मानसिफ्रा दासिमबो खामानि मोनाखै जायनि थाखाय टेम्परारि लेबार खामानि मावनानै जानांदों माखासे सुबुंफ्रा नाथाय गासिबो सुबुङानो बेवहाय थांनानै थानायनि राहा मोनाखै आरो पार्मानेन्ट जबबो मोनाखै दा बिनि सायाव झारखान्डआव गोबां खुद्रिसारनाय जादों सिगाङावबो दा फर एग्जाम्पल बेनो आरोखि नोंथांमोन झारखान्डनि थासारिखौ नायबानो जे नोंथांमोनाबो मोनथिगोन दा बे सिटुएसनानो जेरै झारखान्डआव जादों बेनो जोंनि बिटिआरावबो जानो थांगासिनो दं नोंथांमोन दा आदानि ग्रुप कम्पानिया बेवहाय फैयोब्ला
बे अबयसे बे झारखन्डनि जाथाया जोंनि बिटिआरआवबो जागोन मानो होनबा आदानि प्राइभेट कम्पानिसो बियो मोनसे आदानि ग्रुप दा बेवहाय सोरबा CM प्रमद बर' बिथाङा बा सोरबा फिसा फिसौ लिडारफोर बिथांमोना बेवहाय साख्रि मोनगोन साख्रि होगोन 100% जब मोनगोन बेफोरबायदि बिबुंथिजों बेवहाय बिसिनि बिबुंथिया बेवहाय जेबो सोलिया दा बिथांमोननि गोसोसो बियो आदानि ग्रुपनि गोसोसो दा बेवहाय साख्रि मोननांगौबा गोबां एक्सपिरियेन्स आरो टेकनिकेलनि गोनांथि जायो दा बेवहाय सोरबा मावखानाय मानसि गुबुन बाहेरानि मानसियासो बेवहाय गासिबो जब मोनफैजोबगोन फर एग्जाम्पल जों गोबां नुनो मोनो NTPC BRFL सोर साबेसे साख्रि मोनदों बेवहाय हा हगारनानै होनाय बा जोंनि लकेलनि मानसिफ्रा दा जों साफा सानैल' साननो मोनो साफा सानैल' मोनो आरो दा रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअखौ वान साइडजोंल' नायनो नाङा दा रायजो राजाफोरनि साननानै आरो गावनि बिटिआर गावनि रायजोखौ साननानै गावनि हा धोन सम्पतिखौ साननानै मानो होनबा बे जोंनि बिटिआरआ जोंनि बड'लेण्डआ जोंनि बर'फोरनिनो जोंनि ट्राइबेलफोरनिनो जोंनि गासिबो बेहाय मोनथाय जोंनि बर'नि मोनथाया बेयावनो दंजोबो मानो होनोब्ला जों बिटिआर BTC BEC गासिखौबो जों ओरैनो मोनाखै थै जिउ गारनानैसो जों मोन्दों बिमा माहारिया रान्दि जानानैसो जों मोन्दों दा बेफोरबायदि जारिमिनखौ गोसोखाङोबा दा बर' हारिनि उफेननि आइडिअल'जि उफेननि स्ट्रेटेजि बेफोरजोंसो दा सोलिलांनांगौ बर' हारिनि लिडारफ्रा अब्लासो जोंनि रायजो राजाफ्राबो फोथायगोन दा रायजो राजा नोंथांमोन फटबजरा ओनसोलाव थार्मेल पावार प्रजेक्टआ जागोन ना जाया दा थारैनो साननानै नायोब्ला बेवहाय जामारगोन नामा जर जुलुमै जे हेरेसमेन्ट होनानैबाबो पानिशमेन्ट होनानैबाबो पाब्लिकफोरखौ रायजो राजाफोरखौ बेखौ जे दखल खालामगोन नामा दा जोंनि मानगोनां CM प्रमद बर'नि बिबुंथि बुंनायाव जों हमनो हायो मोनथिनो मोनो आरो नोंथांमोना नुलांगोन सैथोआ मा बेखौ जे जों बुजिनानै हमदांनानै जों मोनथिनो मोनो जों बेवहाय थारैनो जोंहा जेबो मुलाम्फा गैया बेवहाय जेबो प्रफिट जानाय नङा जोंनि हारिया मानो होनोब्ला फटबजला ओनसोला जे मोनसे भुगिनांनाय थासारिबो जानो हागौ बे थार्मेल पावार प्रजेक्टजों गोबां जोंनि बारहावा आबहावा दैनि फुंखा गासिबो गुबुंले जाजोबो आरोखि बे गुबुंले जानायनि थासारिनो जाहैबाय सुबुं माहारिखौ खैफोद खोख्लैनाय बेमार आजार खालामनाय सुबुं माहारिखौ सांग्रांथि थाहोनाय दा बे मोनसे समस्या जानानै फैगोन फटबजरा ओनसोलाव कम्पानि इन्डास्ट्रिखौ जोंनो नांगौ नाङा नङा डेभेलपमेन्टखौ जोंनो नांगौ नाथाय सरकारा बेहाय गुबुन राहा लानो हायो जोंनि सरकारानो गोसो जायोब्ला आरो थांखि दङब्ला आरोखि गुबुन प्लेनिं खालामनानै बेवहाय जौगानायनि बा डेभेलपमेन्टनि राहा लाबोनो हायो फटबजरा ओनसोलाव दा बिफां लाइफांखौबो जोंनो नांगौ बिफां लाइफां गैयाबा सुबुंनि जिउआ खैफोद गोनां दा बयबो मिन्थिखायो आबहावाया गाज्रि जायो गोहोम खोख्लैयो दा थारैनो गोबां सुबुंफोर आरो गोबां जे गुबुन हारिनि मानसिफ्राबो दा जोंनि फटबजरा ओनसोलाव मोनसे प्रटेस्ट जानायखौ बयबो रिएक्सन जानानै जे खौरांगिरिनि गेजेराव बयबो मोनसे बाथ्रा बुंदों नेमसुआबो बाथ्रा बुंदों नोंथांमोन जे बिथांमोनाबो जे ब्रह्मपुत्र बर' खिलुनजियाखौ बेफोरबायदि खालामनाय जे बिथांमोनाबो मोनसे बोसोन गोनां स्पिच होदों डेभेलपमेन्ट खालामनोबा गुबुन राहा लामा दं गोबां दङ गभर्नमेन्टआ डेभेलपमेन्ट खालामनो हायो दा बेफोरबायदि हाजार हाजार बर' रायजो राजाफोरनि हाखौ सिख'नानै दखल खालामनाय बायदि बेफोरबायदि जर जुलुमै बेवहाय कम्पानि इन्डास्ट्रि गायसनोबा रायजो राजाफोरनि मेगनाव मोदै गहोनानै बर' बिमानि मेगनाव मोदै गहोनानै बेफोरबायदि कम्पानि गायसननो लादोंबा बे थांखि आरोखि दा बे दुखुनांथाव जाथाय आरो बे मोनसे जारिमिन जानानै थागोन आरो बर' रायजो राजाफ्रा माब्लाबाबो सैनाय नङा अननाय नङा सापर्टबो होनाय नङा आरोखि बेफोरबायदि मानसिखौ दा रायजो राजा नोंथाङा बिदिखौ बारा गोबाव लाबोनो सानाखै दा आं बे बिदियाव बुंगोन जे बबे मोनसेया जोंनि थाखाय इम्परटेन्टसिन जों दा मा खालामनाया गाहाम गोबां सुबुंफ्रानो दा रिप्लाइ होदों गोबां बर' लिडारफ्रानो दा बेवहाय प्रटेस्ट खालामदों थारैनो दुखुनांथाव बिथांमोननि बे थासारिखौ नुयोब्ला फटबजरा ओनसोलनि रायजो राजाफोरनि दुखु दा बेफोरखौ सानोब्ला दा सरकारा रायज्लायनांगौ बिथांमोनजों 100% रायज्लायनांगौ मोजाङै पजिटिभलि खोथा रायज्लायनांगौ बे आरोखि दा नोंथांमोना जोंनि बर'नि सोर लिडारा मा बिबुंथि बुंदों आरो बिथांमोननि बिबुंथि बुंनायखौ नोंथांमोना खोनासं आरो माखासे लिडारफ्रा ओरैबायदि बिबुंथि जे गावसोरसो जे बिनि मालिकफोरबायदि बेवहाय साख्रि होगोन उमुक डेभेलपमेन्ट जागोन जे बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय आरोखि दा नोंथांमोना खोनासंनानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय जे बेवहाय आदानि ग्रुप कम्पानि खुलिनांगौ ना खुलिनाङा रायजो राजाफ्रा बेवहाय मा मुलाम्फा मोनगोन एग्जाम्पलाथ' आं खोन्थाखाबाय नोंथांमोननो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय नोंथांमोननि साननायखौहाय আপুনি কি কয়
আপুনি কি কয় আপোনাক লাগে নে নালাগে ইণ্ডাষ্ট্ৰি না মোৰ কথাটো বাদ না, দিয়ক। আপুনি আমাৰ- কওকচোন, আপুনি ইমান আমিতো loudly যুৱ ল'ৰা কথাটো হিচাপে আমি বিচাৰিম ইণ্ডাষ্ট্ৰি হওক সেইটোৱে কিন্তু আমি শুনক। এইটো নিবিচাৰো যে কাৰোবাৰ ভূমি চাওক কাৰো জবৰদস্তি লোৱা কাৰো 1 বিঘা ভূমিও জবৰদস্তি নোলা হ'ব তাত ভূমিৰ কাৰণ আমাৰ ভূমিয়ে নাছিলে আমি ভূমি দিবলৈহে গৈ আছো গতিকে যিটো কাম আপুনিও বিচাৰে এই কামটো আপুনি ইমান লাউডলি কোৱাৰ কোনো দৰকাৰ নাই যদি আপুনি নিবিচাৰে যদি আপুনি ৰাজপথত ওলাই আহক আপুনি বিচাৰে তো আপুনি যিটো কাম বিচাৰে এইটো পজিটিভলি আপুনি ক'ব লাগিব কথাটো এনেই আৰু জুই লগাই ফুৰাটোতো ঠিক নহয় এই আন্দোলনটো কোনে নেতৃত্ব দিছে ইয়াত সদায় প্ৰমিলা ৰাণী ব্ৰহ্ম বাইদেউ আহি আছে ইয়াত দাউৰা দেশৰেপ নাৰ্জাৰী আহি আছে দাউৰা দেশৰেপ নাৰ্জাৰী ইয়াত কোন আছে প্ৰমিলা বাইদেউৰ ইয়াত কোন আছে তেখেতসকলে আহি পেলাই য'ত ইয়াতে প্ৰায় 8,000-ৰ পৰা 10,000 মানুহ চাকৰি পাব প্ৰমিলা ৰাণী বাইদেৱে নিজৰ আৰু ল'ৰা ছোৱালীৰ চাকৰিৰ কথা নাই আৰু তেখেতেতো বহুত ওপৰত গুচি গ'ল গতিকে আজি আহি থকা প্ৰজন্মৰ কাৰণে কি হ'ব এই অঞ্চলৰ পৰা যে বহুত মানুহ গুজৰাট হাৰিয়ানাৰ হাজিৰা কৰিবলৈ গৈছে এই অঞ্চলৰ কোনোবা যে মহিলা বেলেগত কাম কৰিবলৈ গৈছে তেখেতসকলৰ কাৰণে সংস্থাপন লাগিবনে নাই গুজৰাট হাৰিয়ানাৰ হাজিৰা কৰিবলৈ গৈছে এই অঞ্চলৰ কোনোবা যে মহিলা বেলেগত কাম কৰিবলৈ গৈছে তেখেতসকলৰ কাৰণে সংস্থাপন লাগিবনে নাই চৰকাৰেতো যি পাৰে দিলে 1 লাখতকৈ বেছি চাকৰি অসম চৰকাৰে দিলে আমিও যিমান পাৰো চাকৰিবিলাক দি আছো গতিকে সংস্থাপনৰ কাৰণে আমি বিভিন্ন গৰু ছাগলী পালন গাহৰি পালন এগ্ৰিকালচাৰৰ কাম এইবিলাক সহায় কৰি আছো কিন্তু এটা মেট্ৰিক পাছ কৰা BA পাছ কৰা MA পাছ কৰা বহুত ল'ৰা ছোৱালীয়ে খেতি কৰিব নিবিচাৰে সেইসকলে যাই পেলাই বাহিৰত এতিয়া ইণ্ডাষ্ট্ৰিতে কাম কৰি আছে আৰু সেই ইণ্ডাষ্ট্ৰি যদি আমাৰ একো ক্ষতি নোহোৱাকৈ আহে তাত আপোনাৰ কি ক্ষতি আছে আৰু সেই ইণ্ডাষ্ট্ৰিটো এনেই নহয় ইয়াৰ আইন কানুন সব ফলো কৰি কলা হ'ব আৰু যিসকল তাতে বহি আছে এই বহি থকা পৰিয়াল কোনো ইয়াৰ পৰা যাব নালাগে তেখেতসকলৰ মাটি তাতে থাকিব যাৰ জিৰাট আছে জিৰাটৰো কম্পেনচেশ্যন দিয়া হ'ব সো এই কথাকে যদি আজি বাহিৰৰ পৰা আহি হাল্লা কৰে ৰাজনীতিক মুনাফাৰ কাৰণে আজি তেখেতসকলৰ দিনত নহল কাৰণে আমাৰ দিনত হোৱাৰ কাৰণে তেখেতসকলে ৰাজনীতি আৰম্ভ কৰিলে আজি আপুনি যাই পেলাই ইণ্টাৰভিউ লওকচোন চালাকাটিৰ ওচৰে পাজৰে মানুহৰ লাভ হৈছে নে নাই আপুনি BRPL ওচৰে পাজৰে যাই পেলাই ইণ্টাৰভিউ লওক লাভ হৈছে নে নাই তাত এটা দুটা জেনেৰেশ্যন আনএমপ্লয়েড নাছিলে গতিকে এই ইণ্ডাষ্ট্ৰি হোৱাৰ পিছত ইয়াত 3টামান জেনেৰেশ্যন অহা 2টামান 3টামান জেনেৰেশ্যন ইয়াত আনএমপ্লয়েড নাথাকিব ইয়াত ধুবুৰীৰ পৰা লৈ পৰ্বতজোৰাৰ পৰা কোকৰাঝাৰৰ পৰা লৈ গোটেই লোৱাৰ আছামৰ 8-10 হাজাৰ ইলিজিবল ইউথবিলাক যুৱতীসকলে এমপ্লয়মেণ্ট হৈ যাব গতিকে এই ইণ্ডাষ্ট্ৰিটো আমি এনেই আমি ইয়াতে আমন্ত্ৰণ কৰা নাই অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া এডভান্টেজ আসাম 2.0 যিটো আয়োজন কৰিলে তাত বহুতখিনি বিনিয়োগ আহিছে এই বিনিয়োগটো অসমৰ চুকে কোণে দিব বিচাৰিছে এই ইণ্ডাষ্ট্ৰিটো আমি ইয়াতে নানিলে বেলেগত বহুত জায়গা আছে আমি ইণ্ডাষ্ট্ৰিটো এটা ৰেল কষ্ট ফেক্টৰী আজি পৰ্বতজোৰাত হৈ আছে 300 কোটি টকা চেংচন হ'ল এই ৰেল কষ্ট ফেক্টৰী আমি অকল পৰ্বতজোৰা নেকি আমি বাক্সাটো কৰিব পাৰো চিৰাঙতো কৰিব পাৰো উদালগুৰিতো কৰিব পাৰো কিন্তু আমি পৰ্বতজোৰাত কৰিব বিচাৰো কাৰণটো হৈছে কি এই অঞ্চলটো বহুত বছৰ নেগলেক্টেড হৈ আছিল পিছ পৰি আছিল এটা সময়ত উগ্ৰপন্থীৰ সমস্যা আৰ্মি পুলিচৰ অপাৰেশ্যন অৰ্থনৈতিকভাৱে বিভিন্ন দিশত পিছ পৰি আছিল গতিকে আজি এই গোটেই কথাটো চাই পেলাই এই অঞ্চলটো উঠাই নিব লাগে এই কাৰণে অৰ্থনৈতিকভাৱে উঠাই নিয়াৰ কাৰণে ইয়াত আয়ুষ্মান হস্পিটাল এটা ৰাখা হৈছে পলিটেকনিক ইয়াতে চেণ্টাৰ ৰাখা হৈছে আৰু ইণ্ডাষ্ট্ৰিত কাম কৰিবৰ কাৰণে যিসকলে ইণ্ডাষ্ট্ৰিত কাম কৰিব সেইসকলক এডভান্স আমাৰ 11খন ITIত আমি ট্ৰেইনিং দিব বিচাৰিছো যাতে ইয়াতে স্কিল হয় আৰু ইলিজিবল হয় आङो मोननै बाथ्रानि सायाव स्पष्टयै बुंनो सानो गिबि बाथ्राया जाहैबाय जे पर्बतजरायाव जे फाग्लिजरा होननाय जे मोनसे पार्ट दङ बे पार्टआव प्राय 3,000सो बिगा बे ओनसोलखौ माने थार्मेल पावार प्रजेक्ट बेयाव गायसननो थाखाय एडभान्टेज आसाम सरकारा जि खुंफुंदोंमोन आरो बे खुंनायनि उनाव बे प्लटखौ बा बे एरियाखौ जिहेतु बियो माने PRF बा माने मोनसे हाग्रा ओनसोल आरो बेखौ लानानै आसाम सरकार BTR काउन्सिला बेयाव थार्मेल पावार प्लान्ट बहायनो थाखाय बा गायसननो थाखाय बिथांमोना बेखौ सार्भे खालामदों बिथांमोना बेखौ एसेसमेन्ट खालामबाय थादों आरो बिनिनो पार्ट हिसाबै गोबां माखासे बेयाव रायजो राजानि जि रिसेन्टमेन्ट रायजो राजाया बिथांमोननियाव गिनाय दङ साननाय दङ जिहेतु आं गावबो भिजिट खालामदोंमोन माखासे सुबुंखौ आं लोगो हमदों गासै रायजो राजा पाब्लिकखौ आं लोगो हमनो हायाखै माखासे दल संगठनजों रायज्लायनानै फैदोंमोन जि थासारि बे थासारियाव बिथांमोननियाव बेबायदि साननाय दङमोन उनाव गोबां राउन्डस अफ सरकारनि डिपार्टमेन्ट सरकारनि माखासे अफिसार्सफोर दङ बा नोङो लैंड रेवेन्यू डिपार्टमेंट फरेस्ट डिपार्टमेंट आरो बेयाव रायजो राजा दुलाराय बर' फरायसा आफाद बे ओनसोलनि गुबुन गुबुन दल संगठन बेयाव सावरायनाय जादों सावरायनायनि उनाव गोबां माखासे बेयाव
मा इम्पेक्ट जागोन बे हाखौ बेसेबां गुवार लागोन मा एरियाखौ लागोन बेफोरखौ सावरायनायनि उनाव जोंनियाव जि तथ्य दङ जे डिपार्टमेन्टआ बा अफिसार लेभेलनि बा नोङो रेभिनिउ आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो थार्मेल पावार प्लान्ट बहायनो नागिरनाय जि मोनसे बिथांमोननि जि प्रजेक्ट दङ बिथांमोना बुंदों जे बर' न'खर थानाय बा गामि थानाय खेथि थानाय बारि बागान थानाय बे ओनसोलखौ बिथांमोना लाया होननानै बुंदों नाथाय थेवबो जोंनि आइ आफा रायजो राजाया बेखौ फोथायनो हायाखै आसस्त जानो हायाखै दा बेखायनो कुनु कारनाव जर जबस्तियै जर जलमै फर्स बाहायनानै पुलिस बा नोङो मिलिटारि बाहायनानै जोंनि जि सिक्सिडेल बा ट्राइबेलनि जि हा बा माने PRFनि हाखौ लानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा समर्थन खालामा आं बे खालिबो बुंबोदों जे थार्मेल पावार प्लान्ट बहायनायनि नामाव कुनु बिनिमयाव जाहाथे न'खरसेबो न'खर थानाय आरो बारि बागान थानाय खेथि थानाय बे ओनसोला जाहाथे क्षय क्षति जाया बिनि बादै जि ओनसोल दङ बिनि सायाव बिबेसना खालामनो हायो होननानैसो आं बुंदों बिनि सायाव जोङो सावरायनो हायो आरो बेयाव रायजो राजानि मतामतखौबो जोंनो नांगोन दा बेखौ लानानै दान्थे बिदान्थिया गोबां थांबाय आरो मैया आङो जि थासारि नुबाय जे बेयाव माने डिपार्टमेन्टेलि माखासे पुलिस फर्सखौ लानानै बेयाव सार्भे खालामनो थांदोंमोन बा सिमा थुनो थांदों आरो बे जाथायखौ लानानै पाब्लिकनियाव मोनसे रिसेन्टमेन्ट पाब्लिकनियाव मोनसे नारा नाथा पुलिस फर्स आरो बर' रायजो राजानि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट जादों बेबायदि कनफ्लिक्टखौ कुनु कारनाव जानाङा आङो बिटिआर काउन्सिल आसाम सरकारखौ खावलायगोन कनफ्लिक्ट आरो दमनजों जाहाथे हा लानायनि प्रक्रिया कुनु कारनाव जाया दुलाराय बर' फरायसा आफादा बे जाथायनि सायाव जों इन्टारभेनसन खालामगोन बिटिआरनि चिफ प्रमद बर' आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो खावलायगोन आरो जों दाबि दैखांगोन जे रायजो राजाजों सावरायनानै रायजो राजानि मुल कनसार्नआ मा रायजो राजाया माखौ गिदों बेयाव इम्पेक्टआ मा जागोन आरो रायजो राजानियाव मा गिनाय दङ बे बाथ्राखौ माने बेनि जि लकेल जायफोरा गामि दङ न'खर दङ बिथांमोनजों सावरायनांगोन मोजाङै आरो सावरायनायनि उनावसो बिनि मोनसे एमिकेबल सलुसनखौ जों लाबोनांगोन जर जबस्ति बेयाव हा लानायनि प्रक्रिया जाया आरो बे कनफ्लिक्टनि थाखाय जाहाथे फार्दार बेयाव ल' एन्ड अर्डार सिटुएसन जाहाथे जाया बेखौ जोङो मालाबाबो लुबैया दा बेखायनो डेभेलपमेन्टखौ जोंनो नांगौ खिन्थु डेभेलपमेन्टनि मुङाव रायजो राजानि हाखौ जाहाथे दखल खालामनाय जाया बे खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे जाथायखौ जों दुखु मोननाय फोरमायदों स्ट्रं जोङो जोंनि रिएक्सनखौ फोरमायदों एमिकेबल डिसकासन जानांगौ आरो रायजो राजाजों प्रपार डिसकासननि उनाव गासै खोथाखौ बुजायनायनि उनावसो फाइनाल डिसिसना जानांगौ जे बे हाखौ बबेखौ लागोन बबेखौ होगोन रायजो राजानि डिसिसना मा दा बे खोथाखौ आं स्पष्ट बुंबाय एबसुआ बिनि सायाव इन्टारभेनसन खालामगोन आसाम सरकार बिटिआर काउन्सिलजों जों रायलायगोन रायलायनायनि उनाव जोङो बे जाथाया जाहाथे आरो फार्दार बे कनफ्लिक्टआ जाहाथे जाया बेखौ जोङो बिनि थाखाय जोङो इनिसियेटिभ लागोन आङो बे जाथायखौ दुखु मोननायखौ आरो फिन फोरमायबावबाय गोजोन्थों ना हा फानना जानाय बा हाखौ सोरनोबा होनाय बे बाथ्राफोरा सावरायनायाव डिसकासनाव गोबां फैयो खिन्थु एक्सुवेल रियेलिटिया मा आरो आदानि ग्रुप बा बे थार्मेल पावार प्लान्टखौ बबे नीतिनि बबे पलिसिनि आधाराव बेखौ गायसननो नागिरदों बेजों जोंनि लकेलिटियाव मा मुलाम्फा जागोन रिक्रुटमेन्टनि मुलाम्फा जागोन इन्डास्ट्रिनि लेभेलाव बे ओनसोलाव डेभेलपमेन्टनि मुलाम्फा जागोन बे मुलाम्फा दिगखौ जोङो नायबिजिरनांगोन जे बेजों जोंनि ओनसोलाव मा मुलाम्फा जागोन मा लाब जागोन बेखौ नायबिजिरनांगोन खेबसेनो गासैबो खोथाखौ खाथां बुंनो हाया खिन्थु खोथाया जाहैबाय बे हाया गभर्नमेन्ट लेन्ड खोथाया जाहैबाय बे हाया फरेस्ट लेन्ड नाथाय रायजो राजाफोरा जुग जुग बोसोरनिफ्राय बे हाखौ कनजारभेसन खालामनानै दोनदों बासायनानै दोनदों दखल खालामनानै दोनदों आरो डेफिनेटलि पाब्लिकनियाव जिहेतु मेगननि मोखाङाव जोनोमनि उननिफ्रायनो बे हाखौ रैखा खालामनानै दोननायनि बिथांमोननियावबो अधिकार दङ आरो बिथांमोना बे हाखौ बासायनानै दोनदों दा बिथांमोननियावबो कर्तृत्व दङ जे बे हाखौ जोङो जेरै जि उद्देश्यजों लाखिनानै दोनदों जे जोंनियाव मोजाङै सोंनानै मा उद्देश्यआव बाहायगोन बबे लामाजों लांगोन आरो मा गायसनगोन बिथांमोनाबो बिनि सायाव मिथिनो सोंनो बा बिथांमोननियावबो गिनाय थागोन दा बेखायनो बे खोथाफोरा प्रपारलि जायाखै आरो प्रशासनिक दिगजों जेला खामानिखौ मावो बेयाव माने सिभिल एडमिनिस्ट्रेसन पुलिस एडमिनिस्ट्रेसना खामानिखौ मावो
बेयाव पाब्लिकनि सेन्टिमेन्टनि बाथ्राया बारा प्रायरिटियाव फैया बिथांमोना जि गोजौनिफ्राय डाइरेक्सन मोन्दों जि अर्डार मोन्दों अर्डारखौ फल' खालामो आरो अर्डार फल' खालामनो थाङो ल' एन्ड अर्डार सिटुवेसन जायो बेयाव कनफ्लिक्ट जायो मैया नारा नाथा जादों आरो खुनु कारनाव बेबायदि जाथायनि थाखाय सोरनिबा देहाया जखम जानाय सोरनिबा जिउ जोबनाय कनफ्लिक्ट आरो फार्दार जानाय ल' एन्ड अर्डार सिटुवेसन जानायखौ एबसुवेट लुबैया दा बेखायनो बेयाव गभर्नमेन्ट दङ गभर्नमेन्टआ प्रपारलि बिथांमोनखौ बुजायनांगोन प्रपारलि बुजायनानै बिनि सायाव फाइनाल डिसिसनखौ पाब्लिकनि कनसार्न आरो पाब्लिकनि सेन्टिमेन्टखौ एटेनसनाव लानानैसो फार्दार खामानिखौ मावनांगौ जाहाथे जर जुलुम प्रसासनखौ बाहायनानै कुनु खामानिया जाहाथे जाया आरो पलिटिकेल लेभेलावनो पाब्लिकजों डिसकासन जानानै बेखौ एमिकेबल सल्युसन खालामनांगौ आं बेखौसो बुङो गोजोन्थों